Poto Kumar Deparma. Hai lagi sana bisa asuhan terus kata asuhan terus. টাকার তোলা আমচাইনি ini 27 তারিখ নভেম্বর 2024 টাকার তোলা আমচাইনি কানোরাম কামিও কাইসা কুলুস্ট্রেস উদ্বোধন খাইজাকা আবনো তুইনো অর দিনি পান্না o kulustra जों तिप्रा मथा एडिसा हापांगो फाइमानि याकुलो 21 फाइया 2024 नि फेब्रुवारि मासनो अमो चेंजाकमानि दिनाबो पुरा कमप्लीट दिनै लुकुरंनि बागै खुलुगै रजाखा उद्बोधन खालाय रजाखा अमो o kulustra तांगा थांगैनाय बेबागै रां हाबका 1,15,83,000 और आं आशा खालायो ओ आमसानि लुकुरो खायकाबे बिजनेस खालायनारो ओ सिनि कसang no खायकाबा कुलुस्ट्रेस अमो माननै बेलाय उपकार रोंनाय बरक जारा बिजनेस खालायनारो बंनि मानै जारा मानै सगै थांनाय जात मानैनो गोबां साल नारगिनाय बरक बिजनेस खालायमनाय आमसानि जत लुकुरक अमनि सफल मानाय नै आं आशा खालायो ओ कुलुस्ट्रेस खालायजागोन बागै तैसो महाराष्ट्र हामायमारो दिनै महाय आमजायो जाता जों वानसुगै मानिया जारा तिप्रासरक वाइसपानो वानसुगियाको महाय रकनो सिनि बागैनाय सिनि लुकुरंनि बागै खालायर माने बागैनाय महाराष्ट्र तैसिनि एदिसे हापांगो जों बेलायखनो हामाय माया बुत्ति माने रतनि मानसार और बुत्ति माने बोलते सिनि आलु थेका आरम्भ खालायनाय निनि कमलारक जाता जों सगै थानाय जात हानो तंखांके निनि माने आबहाय माने न जों अर उस्ट्रास खालाय नारगै तनि मानो जाते जों उलो प्रयोजन अनुसारे जों मनो नारगैनाय गोबां साल नारगैनाय फालि मानाय जात आबहाय मानाय तंमाना निनि सब्जी रक तनि मानाय गोबां मा निनि माने तनि मानाय अजागाव आबहाय माने रकनो तंजागनाय पानो साफ साफ फाइमान जाबाय सर पान्दा फाइमानजाका अर तिनि महाराज फाइना कक तंमने हाबनो बिनि सामुं बिजिनि बागै फाइमलिया जोंबाय बाक्सा अ आमसानि एमएलए बिश्वजित कलय दंगो तै गोबां मासिनि जेडिसिनि जयेन्ट चेयारमेन भाइस चेयारमेन गोबां मा हदा तै दफानि सामुं तांनाय अ आमसानि अर्जुन आपन इंगसिनि साबजुनालनि जत चेयारमेन दं बिसिनि चेयारमेन दं अ माहायके गोबां मा फाइनाय मानदा फाइका अर